खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे गोनांथार बिसयनि भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर स' रायजोफोर जों दिनैहाय गिबिसिनथार खौराङावनो नैबे सावगारिनि सायाव सावरायलायगोन नैथियावहाय जोङो नैबेनि सायाव जों सावरायलायगोन थामथियावहाय डिपुटि चिफनि सायाव जों सावरायलायगोन ब्रैथियावहाय गामियारि थासारिनि माखासे बुंनाय रावफोरखौहाय जोङो खोनासंनानै माखासे बाथ्रा बुंगोन रायजोफोर बे समाव रायजो राजा नोंथांमोनाबो नायदो नैबे सावगारिखौहाय बबे जायगायाव जानायनि आं बेखौहाय फोरमायनानै होनो साना आरो बेयावहाय जाय सानै साथामसो लाइमोन सिख्लाफोर दङ लाइमोन सेंग्राफोर दङ बिसोरो बेसेबां इन्टारेस्ट जादों बेफोरखौ नायोब्ला आं सानो बिपिएफ पार्टिया जोबोद डेभेलप खालामबाय जोंनि बर'नि गेजेराव ना बिपिएफ पार्टी देरहानाय लोगो लोगो बेफोर थासारिखौ जोङो नुनो मोनदों जोबोद डेभेलप जासिगोन जोंनि बर' हारिया जुवा गेलेनानै डेभेलप जागोन जौ लोंनानै डेभेलप जागोन डाइस गेलेनानै डेभेलप जागोन मेला खुंनानै डेभेलप जागोन रायजोफोर नाथाय बेफोरखौ सोर लाब खालामगोन बांसिन हारसा हुसाफोर जोंनि बर'नि ट्राइबेल आदुवाफोर ना बिपिएफ पार्टी सापर्टार नोंथांमोन एसे नोंथांमोनाबो सानदो बेफोरखौ बादा होनांगौआ दानि गभर्नमेन्टनि दायित्वमोन नाथाय गैया रायजोफोर जेबो नोजोर होआ बिदियावहाय एकमात्र सोरबाया खारबायदों सोरबाया फैसा बुथुमदों सोरबाया हारिनि थाखाय जेबो मिथिया बेफोरबायदि लिडारासो बिपिएफआवहाय गोग्लैसोनानै दङ बिपिएफ पार्टीनि सापर्टार्स नोंथांमोन जोबोद डेभेलप जाबाय बर'फ्रा दाय सोनानै मेला होनानै बेखौनो लुबैदों बर' हारिनि रायजो राजाफ्रा बेनिखायनो बिपिएफखौ सापर्ट खालामदोंमोन बे समाव नैथियाव फैदो स्टेचु गायसनगोन दिनैहाय सोरनि स्टेचु बर'निथ' नङा 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया मोनबेसे बर'नि स्टेचु गायसना आरो बर' हारिहा हा हुआनो गैया दिनै मानो सासे हारसा मानसिनि थाखाय एसेबां हठादै एसेबां गोख्रै मोनसे स्टेचुआ बिनि खुगायाव फैखो बिनि गोसोआव माबोरै सानखांखो गासिबो भट बेंक मिथिबाय दा बिथांमोना मा बुंनायमोन काउन्सिल इलेक्शननि सिगां बिजेपि हाटाव बिटिसि बासाव बिजेपि गो बेक हाग्रामा महिलारि वेलकाम बुंदोंना बुङाखैमोन दा बे समाव जों मा नुदों देरहाखांनायनि उनावहाय बिटिसि हाटाव बिजेपि बासाव बेखौसो नुदों रायजो राजाफ्रा नंखाय नंदों नामा नंखाय नंदों जानो हागौ नोंथांमोना नाथाय आङो भिडिअखौबो फोरमान होगोन गोसो जायोब्ला बिजेपि हाटाव बिटिसि बासाव बुंदोंना बुङाखै बिथांमोना साफ्रोमबो बिपिएफनि मावथिफ्रा बिजेपि हाटाव बिटिसि बासाव बुंदों नाथाय दिनै बिजेपिखौहाय रिजेक्ट खालामनो हादोंना बिपिएफ पार्टिया दाथ' बिथांमोना बिजेपिजों थाफानानैनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मावनो हायै खामानिखौसो क'क्राझाराव मावदों अब्ला बेसेबां दुखुनांथाव दानिया बे समाव फैदो सानै लिडार हाग्रामा महिलारि प्रमद बर' सार हाग्रामा महिलारिया सोरनि स्टेचु बानायदों प्रमद बर' सारा सोरनि स्टेचु बानायदों दा प्रमद बर' दैदेननाय सरकारा 3.5 बोसोराव सोरनि स्टेचु बानायदों नोंथांमोना फरायनानै नाय मोनबेसे स्टेचु बानायदों आरो हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोरावहाय मोनबेसे स्टेचु बानायखो दिनैहाय बिथाङा जोबोद गिदिर खामानि मावदों ना बेबो हारसाफोरनि थाखाय जोंनि थाखाय नामा नङा बेखौ साननो रोंनांगोन रायजोफ्रा जों सोरजों बायजादों हारसा हुरसाजों बायजादों दा हारसा हुरसायानो जोंखौहाय गाग्लिगासिनो दङ जोंखौ गाख्रेबनो नागिरगासिनो दङ आं माब्लाबो गनाया रायजोफोर बेबायदिखौहाय मिथिबाय दा माव हारिनि थाखायबो माव गुबुननि थाखायबो माव जोंहा एनडिएफबि मुंख्लंआ हाजार मुंख्लं जानानै थांबाय नाथाय बेयावहाय एनडिएफबिफोरनि मुंख्लंनि खाम्फायानो गैया अब्ला नोंथांमोना मा बुजिखो एनडिएफबि आदामोन आदैमोन फंबायफोर मा बुजिखो नोंथांमोना हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामनायनि उनावहाय
हाग्रामा महिलारिया एनडिएफबि नि फाउन्डार रन्जन दैमारिखौ जोबनायाव सापर्ट होग्रा सासे बर'नि लिडार बिथाङा मा बुंनायमोन फासि दिबार नालागे एकदमबारे मा होनो जिउ जोबजासे जेलाव थानांगौ बेखौसो बुंनायमोन बिथाङा अब्ला बिथाङा बख'गोन नामा रन्जन दैमारि सारखौ हा रन्जन दैमारि सारनि केडारफोरखौ हाग्रामा महिलारिया बख'गोन नामा एनडिएफबि नोंथांमोना बिराद बिग मिस्टेक खालामदों बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामफानानैहाय नायला नोंसोरो मावो ना मावा बियो बिथाङाथ' बुंदों सरकाराव फैनाय लोगो लोगो आङो एनडिएफबि खामानिखौ मावगोन मानो बुंनायमोन इलेक्शन भटनि थाखाय नोंथांमोनखौ फुस्लायनो थाखाय नाथाय नोंथांमोना मिथियाखै दिनै मा नुदों जोंलाय बे समाव फैदो डेपुटी चिफ रिहन दैमारि बिथाङा मा बुंदों ইতিমধ্যে আমাৰ প্ৰস্তুতি আৰম্ভ হৈছে আমাৰ বিটিচিত 15টা বিধানসভা সমষ্টি আছে 15টা বিধানসভা সমষ্টিত আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আৰু আশা কৰিছোঁ আমি বিপিএফ দলে ৰাজ্য চৰকাৰ যেটো হ'ব 26 নিৰ্বাচনৰ পিছত এই ৰাজ্য চৰকাৰৰ সহযোগী দল হিচাপে আমি থাকিম এই বিধানসভা নিৰ্বাচন বিজেপি থাকিব নে লগত আপোনালোকৰ যেটো এনডিএৰ আপোনালোকে অন্তৰ্ভুক্ত হ'ল আমি নিৰ্বাচনৰ আগত কাৰো লগত আমি মিত্ৰতা নকৰিম আমি নিৰ্বাচনৰ পিছত পোষ্টপল আমি এলায়েন্স কৰিম আৰু আমাক নলখাই কোনো অসমত চৰকাৰ কৰিব নোৱাৰে এই সুযোগটো আমি ল'ম ইপিপিএলে কিন্তু ইয়াতো খেলিব আৰু বাহিৰতো খেলিম বুলি কৈছে ৰাজনীতি দল হিচাপে তেওঁলোকে খেলিবই কিন্তু হাৰা জিকাটোৰ কথা হাৰা জিকাৰহে কথা ৰাজনীতি দল হিচাপে খেলিব পাৰে তেওঁলোকে ইয়াত মোৰতো একো ক'বলগীয়া নাথাকিব গতিকে তেওঁলোকে নিৰ্বাচন জিকিব নে নাই সেইটোৱে ডাঙৰ কথা फैबाय थानाय इलेक्शन एमएलए इलेक्शन बिनि उनाव गोबां इलेक्शन दङ दै 2026 मायथाइयावबो विधानसभा इलेक्शन जाखासिगोन आरो बिनि उनावबो इलेक्शन फैबावखासिगोन बेफोरखौ नोजोर बोनानै डेपुटी चिफ रिहन दैमारि बिथाङा फोरमायदों रायजो राजानोहाय नाथाय जि रावखौहाय रिहन दैमारिया दिनै बुंदों बे रावखौ बिसोरो काउन्सिल इलेक्शननि सिगांनो बुंखादों सिंगेल सरकार दानायनि बाथ्राखौहाय सिंगेल इलेक्शन गेलेगोन सिंगेल सरकार दागोन सिंगेल सरकारा दाबाय दा सोरजोंहाय एलायन्स जानानै खामानि मावदों बिजेपिजों नङा खोमा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बेखौसो मेसेज होनो सानदों रायजोफोर नोंथांमोना गोसोआव ला बिपिएफ पार्टिया सिंगेल सरकार दाखांनानै हारसिं सरकार दानानै खामानि मावनो रोङोना रोङा दिनै रोंदोंना रोङाखै मानोना बेहा हाग्रामानियाव बे जेबो गैया आरो हाग्रामानि मावथिफ्रा हाग्रामानि खिबु खाफ्रानानैहाय फैसा बुथुमनायावल' मुखुब जानानै दङ बेनिखायनो बिसोरो सिंगेल सरकारबो दानो हाया आरो बिथांमोना एकमात्र फैसा बुथुमनायावल' बिसोरो गोसो होगोन नैबे 5 बोसोराव नोंथांमोना नाय अब्ला रायजो राजा नोंथांमोन जोबनायाव नोंथांमोना खोनासंबावदो आरोबाव मोनसे भिडिअ बेयो जाहैबाय सनितपुर बिश्वनाथ गफुर हालामनि रायजो राजाफोरनि आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार माखासे मेसेज खोनासं अब्ला बोख्लायनो होनबा बोख्लायनो हायो बानायनो होनबा बानायनो हायो बै समाव बर'नि शक्ति आरो बे शक्तिखौ जों हाग्रामा बिथांनो थखनखौ दैदेननो होदोंमोन नाथाय बै समाव हाग्रामा बिथाङा मानाव गेदेर जोंनि बर'नि बिफा बड'फानि संकसनिफ्राय सदियानि आन्दोलन बै समायखिराखौ लानाय हाग्रामा सार बिथाङा थांनाय 17 बोसोराव गहपुरनि बिश्वनाथनि धेमाजिनि बर'नि मोनसेबो गामि सोआखै बिथाङा मोनसेबो गामि सोआखै बै समाव जोंनि सिमाङा मामोन सानजानि बर'खौ जों सोनांगोन नङा होमबा बिथाङा थांनाय 17 बोसोराव ओरैनो गोरलै लिडार नङामोन बियो 12 जन एमएलए मिनिस्टारा 3 बिथाव बासाव सरकार सालायदोंमोन नाथाय बै समाव बिथाङा मोनसेबो खामानि मावाखै सानजानि बर'खौ मोनसेबो सोआखै नाथाय बिथाङा खामानि मावदो मा खामानिखौ मावखो लामा बानायनाय साप्लाय खालायनाय गोदोर थिखादार गोदोर खामानि मावदो बेखायनो मेम्बारानो लाखपति जादो चेयारमेनानो क्ररपति जादो हाग्रामानि हाग्रामाखौ बुङो हाग्रामाया दिल्लीयाव बड'लेण्ड हाउस बानायदो बहाबा केलकातायाव बड'लेण्ड हाउस बानायदो आरो हाग्रामा सारा बेखौ बानायखानांगोन जिहेतु बे बड'लेण्डनि सिट नाथाय बे 17टा बोसोराव बड'लेण्ड गेस्ट हाउसआ गोदोरमोन ना सानजानि बर' गामि गोसोनाया गोदोरमोन रायजोफोर सानजानि बर' रायजो गोसोनाया नङा होमबा नाथाय बिथाङा दाखालि मा मोखां लानानै
थानाय गोलाव समावथ' सनितपुर गहपुराव हाबहैखायाखिसै दाखालि इलेक्सन जेनखांनायनि उनाव खनसेबो बिथाङा बर' गामियाव फैयाखिसै खनसेबो बड'लेण्डनि एसेम्बलियाव बिथाङा थाङाखिसै नाथाय इलेक्सना फैनायखाय दाखालि हेलिकप्टार लानानै थांदों हेलिकप्टार लानानै थांदों ओइ रायजोफोर हेलिकप्टारा देरसिन ना बर' गामिया हाबनाया देरसिन बेखौ बुं हेलिकप्टारा देरसिन ना बर' गामिया हाबनाया देरसिन आंथ' सानदों बर'फोरा जुदि दाखालि बिथांनि हेलिकप्टारखौ नायनो थांदोंब्ला बुंनो गोनां गैया नाथाय हाग्रामा बिथांखौ जुदि मदद होनो होननानै सुबुं दौमा जुदि थुबुर जादोंबा लासिं सिं जागोन बर'नि आन्दलन खोनाबायना सरकारखौ सोर बानायो रायजोआसो बानायो रायजोआ हाग्रामाखौ सरकार बानायखायाखैमोन हारसा हुसाफ्रासो बिथांखौ सरकार बानायदों बेनिखायनो दिनै हारसानि मेथाइ खनग्रानि स्टेचु बानायदों मानोना बिनिफ्रायनो बियो थाखा जादों बेखायनो बिथाङा दिनैनि समावहाय हारसाफोरखौसो नायदों बर'खौ नायाखै बे रोखाखा रायजोफोर दा मा मोनखो बर' हारिफोरा चिराङाव आं रायनो सानाखै चिरांनि मानसिफ्रा बर'नो भट होदों आं बेखौ मिथिगौ बिथांमोना भट होनायखायसो खाम्फा बरगयारि सारा देरहादों नाथाय चिरांनि सिमायावहाय हारसानि अनजिमाया बांसिन जानायलाय बेयावहाय बर'फ्रा देरहानो हानाय जायाखिसै बावखुंग्रियावबो बर'फ्रा देरहानो हानाय जायैनि जाहोना बेयाव हारसा गोजा बेनिखायनो देरहानो हायाखै रायजोफोर दा नोंथांमोनासो मा बुजियो आं बेखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मिथिनो लुबैयो नोंथांमोना मा साननो आंनि बे भिडिअ बुंनायावहाय नंगौना नङा नोंथांमोना नंखाय नंदों नामा जेम्सआबो देरहायामोन बिथांनि देरहानाया गासैबो खखामाव दारि लाग्राफोरनि थाखायसो बिथाङा देरहादों बैसोरनो बिसोरो एसटि होगोन होननानै बुंनाय आरो दारि गोलावफोरनोहाय 2003 निफ्राय लानानै हाग्रामा महिलारि फैयोब्ला लेन्ड पाट्टा होगोन होननानै बुंनाय बेयावसो बिसोरो देरहादों रायजोफोर दा बेफोर बाथ्राखौहाय गासैखौबो रायजो राजाफ्रा गोसोआव लानाया मोजां फैबाय थानाय इलेक्सननि सिगां अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि